दिनै आनकम्प्रमाइज बर'नि दैदेनगिरि उदालगुरि जिल्ला खैराबारि हालामनिफ्राय नन्दराम बर'नि सारादु। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मुसुखा बेखेवदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिजों लोगोसे फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि, गुबुन गुबुन आफाद फसंथानफोरनि दैदेनगिरि, मेलेमजिबि, समाज सिबियारि आरो ज' रायजो राजाफोरा बाहागो लाना दैदेनगिरिनि दुखुथिया नखराव नुजाथिना दुखुखौ समानै बानस'फायो। मख'जायोदि फुंनि समाव गेदेमानि मुसुखा बेखेवनायनि उनाव बाथौ आर'जजों गोजोन जिउमानि थाखाय आर'ज खालामो। खैराबारि दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि एबा गायसनगिरि आफादगिरि बिदा गेदेर नन्दराम बर' बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान। थांनाय 11 फेब्रुवारि 2024 बिथाङा अबथिरायै रुंसारि जायो। गिबियावनो आङो सोरगोआरि बिथांनि आलो गोजोननि आरो अराय बिथांनि जि जिउमा इसोरनि खाथियाव जाहाथे जायगा मोनो बेनि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। खैराबारि ओनसोलाव उदालगुरि जिल्लायाव बिथाङा समाज आरो हारिखौ जेरैबायदि बेंदोंमोन, जोथोन लादोंमोन आरो हारि दानायनि थाखाय गावखौ जेरैबायदि बाउसोमनाय, हारिखौ अननाय, हारिखौ गोसो जिउयै माहामै माने मोजां मोनग्रा आरो जायखिजाया बर' हारि आरो समाजनि थासारिखौ जुजिनानै अरायबो सुस्रांनो नाजाग्रा सासे सुबुंमोन। बिथाङा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि, खैराबारि दख'रानि BPSCनि लोगो आफादगिरि आरो बिनि उनाव पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि बेयावबो बिथाङा खामानि मावदों। जि समाव बर' हारियाव सोमावसारनायनि मोनसे दोहौ आरो थासारि फैदों, बड'लेण्ड सोमावसारनाय, बड'फानि आदर्शनि गेजेरजों बा गुबुन गुबुन जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायफ्रावबो बिथाङा गोख्रोङै बिफाव लादों। न'खरनि जेंना, गावनि जिउनि देहानि बायदिसिना थासारिखौबो नेवसिनानै बिथांनि जि हारि अननायनि मोनसे जि नेरसोन, बे नेरसोनखौ जोङो अराय मान होनांगोन। आरो बेखायनो दिनै खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आगुनि आरो आथिखालनि उदालगुरि जिल्ला एबसु गासै ज' लोगो नांनानै बिथांखौ सिबिनायाव, फुजिनायाव, मान आरो मर्यादा होनायाव, हारि अनग्रा, हारिनि थाखाय बाउसोमग्रा सासे सुबुं हिसाबै मालाबाबो जाहाथे खम जाया, बे बिथिंखौ नोजोर होनानै दिनै बिथांखौ जोङो बयबो ज' लोगो नांनानै खौसेयै बिथांनि सारादुनि समाव जोङो बिबार बावनो फैदों। बिथांनि मुसुखाखौ न'आवनो बेखेवनाय जाबाय आरो आसा खालामो दिनैनि सानसेनि हाबाफारिया मोजाङैनो थांगोन। बिथाङा जि मोनसे सिमां लानानै खैराबारि ओनसोलाव बा बर' हारिनि थाखाय हाबा मावदोंमोन, आद्रा सिमांफोरखौ जोङो मावलांनांगोन आरो लोगोसे बिथांनि जिखिनि हाबा मावनाय बिहोमा कन्ट्रिबिउसन, बेखौ जुगामि खालामनायनि थाखाय दख'रा एबसुआ, जिल्ला एबसु बयबो लोगो नांनानै उननि समाव माखासे थांखि आरो एजेन्डाफोरखौ आजावनानै न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायनानै आवगायलांगोन, आं बेखौ गोथौयै फोथायो। आरो बेखायनो बिदा गेदेर नन्दराम बर' बिथांनि अबथिरा जिउ गोमानाया जोंनि थाखाय गिदिर खहा, नाथाय जोङो धैर्य हमनांगोन आरो बिनि गेजेरजों बिथांखौ जाहाथे जोङो अराय हारिनि सासे राफोद बेक्ति हिसाबै जोङो गोजोर खालामनो हायो, बिनि थाखायसो जोङो हाबा मावनांगोन। न'खरनि दुखुआव दिनै जों बाहागो लाबाय आरो उननि समाव जोङो उननि सम आरो थासारिखौ जुजिलांनायनि थाखाय जों बयबो खौसे हाबा मावगोन। गोजोन्थों। माबा मोनसे सरकारि माबाफोर सोसननो थाखाय माबाफोर राहा न'खराव बाजै दङ, बिथांजों सावरायदों। फिसाज्लाफोर दङ 2 आरो फिसाजो बिथांमोन दङ। न'खरनि बाय बाहागिजों सावरायनाय जादों। दा दख'रा एबसुआ अलरेडि जोंनो फोरमायदों आरो आङो न'खराव फैनानै नुदों जे मोनसे थासारिजों बिथाङा जिउ खुंदों, सादारन मोनसे जिउ खुंदों। नाथाय हारिनि मावनाय आरो समाजनि मावनायनि थाखाय बिथाङा मालाबाबो समखौ ओरैनो थांगार होआखै आरो जेलानो जि
हारिया समाजा आरो आफादफोरा खावलायदों बिथाङा बेयाव बारसोमदों आरो समाज आरो हारि दानायनि थाखाय हाबा मावदों। दा बेबायदि थासारिखौ जोङो मोजां मोनसे थासारियाव लांनांगोन आरो बेखायनो बिथांनि न'खरनि आथिखालनि जि मोनसे हालोद बा बे थासारि बेखौ सुस्रांनायनि आरो साबना हामना खालामनायनि थाखाय थारैनो जोङो जयै सावरायगोन आरो सरकारखौबो जों खावलायगोन काउन्सिल गभर्नमेन्टखौ जे बे बेलायाव बिथांनि न'खरखौ साबसिन खालामनायनि थाखाय बा जोथोन लानायनि थाखाय मा बेबस्था लानो हायो बेनि थाखाय जोङो आलादायै जोङो सरकारजों जों सावरायगोन। गोजोन्थों।